마와이 사체 W 길리네야. 아웃. 사체 퇴발. 와이스 벵글네 퇴발봐요. 아웃 타드. Bagdauna na le, Bagdauna na. West Bengal FC. Isi dukui. West Bengal FC नि सासे थैबावबाय उदालगुरि साइ क्लाबनि दानो थांसिगोन West Bengal नि थैबावबाय सासेबाव खानै उदालगुरि साइ क्लाबनि सानै थैबाय वेस्ट बेंगल साथामसो स्टार्टबो खायदा खालामनानै 이자는 가이브이죠. 사탐수 스타트 캡치는 어रे 운정에 오갔나 해? 운동 같이 내려다다 신 같이 내려다다 오래냐? 네, 벵골 FC네 정도. mana hai ai thiếu gà đấy xí sao đây nè 우다ል구리네 뒤보바이 네 웨스트 벵골 간다 웨스트 벵골 gila 우다ል구리네 사탐무스 네 서만 참 गोजौआव जोनो मोना दे हान्थुनि गाहायावसो जोनो मोनो जोलाबो हान्थुनि गाहायाव दे वेस्ट बेंगलनि होलांलायबाय हनै Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
आथिङावल' दिन्दां बोखोदोलै ओइ फेन्दायावल' गैला बेंगल एफसिया जेनबाय ओरैनो दे सिगां माबायाखौहाय ओरै नायग्रा थाहैदो साथामसो ओमफ्राय होदो दे ओरैनिखौ नायदो मोजां नायदो ट्राइ खालामा होग्रो बे फावसायना जिरायनाया जाया दे बारदों बारदों माबोरै दाउसो नै बावसो मोनसे नाम्बाराव थांगोन सानसेयावल' दोनथ'दों माने बियो जायखिया बिनिफ्रायहाय 2 फुटसो बांद्रायदों ना दे जाबाय दे जाबाय जाबाय ओइ सियारखौ नायबाय थाखा अबेया खालिबो थाबनो जिराय अरे सिना नायना लाखादो बिनि सिङाव रायज्लायजोबसै बियो दे 1 2 3 इदि मोना ओइ उनस्रा नेरा नोंसोर खाथियाव हरजा थां बे आन्दाय होबायना नोंसोरखौ